खुलुमबाय गिबियावनो आं दिनै गुवाहाटीनि माखासे एक्स एनडिपि आदामोनखौहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि माने दुखु दङमोनब्लाबो माखासे खेत्रआव जों दुखु जाबोदों दहाय जेब्ला जोङो डिआर नाब्ला सारखौ लोगो हमहैनानै फैदों नाथाय थेवब्लाबो हरखाबै नैबे आदामोना जे जोंनो मोनसे टकेन अफ लाभ हिसाबै जोंनो मोनसे डायरि आरो मोनसे कलम होदों बेनि थाखाय आदामोननिसिम जोबोद गोजोननाय थाबाय जों मोजां मोनदों नाथाय बुंनांगौ बाथ्राया बेसो जेबायदि आदामोना बुंदोंमोन कि जेबायदि जोङो दिनै आथिखालनि समाव नुगासिनो दङ बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जानि पलिटिकेल हान्जानि जेबायदि बिसिनि राजनिति खालामनाय आं बुंनो सानो आं पार्सनेलि बुंगोन आरो आं जोबोद दुखु मोनो सासे बर' फिसा हिसाबैहाय जों दिनैनि दिनावहाय सासे बर' सेंग्रा बा सानै बर' सेंग्रा माहायबा जायगायाव जिरायनानै साहा लोंदोंबा जों खोनानो मोनो बिसिनि खुगानि रावा खालि मा ओंखारो बिपिएफ आरो इउपिपिएल माहायबा मोनसे कलेजनि खनायावहाय बिफां सायाव जिरायनानै थायो बाव साब्रै साबा ग्रुप थायो जों बेयाव खोनानो मोनो बिसिनि सावरायनाया खालि बिपिएफ आरो इउपिपिएल नाथाय मोजां खोथा जोङो राजनितिक भाबैबो जोङो जौगानांगौनि गोबां गोनांथि दङ नाथाय साननांगौ गोनां बाथ्राया बेसो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव एथ'ग्राब जोबनो गैयै जेंना सोमजिगासिनो दङ जोबनो गैयै माने सानथ्र' हायै जेंना सोमजिगासिनो दङ नाथाय बेफोर जेंनाखौ सोर सुख'गोन सोर सल्भ खालामना होगोन दिनैनि दिनावहाय बुंनो थाङोबा हाग्रामा साराबो सासे ग्रेट लिडार बिडिसिखौ 17 इयार्स सालायनाय आरो बेजों लोगोसे दिनै बुंनो थाङोबा प्रमद बर' साराबो ग्रेट लिडारखौनो आं बुंनो सानगोन मानो होनबा बिथाङाबो एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै दैदेनबोनाय आरो दिनै दा बिथाङाबो बिडिसिनि चिफ जानानै दङ नाथाय आंना मोनसे डाउट जाना दङ जे बिथांमोननि गोसोआव बर' हारिनि थाखाय साननाय दंना गैला दिनैहाय आं हाग्रामा सारखौबो रिक्वेस्ट खालामगोन आरो प्रमद बर' सारखौबो रिक्वेस्ट खालामगोन नोंथांमोननि गोसोआव जुदि बर' हारिनि थाखाय साननाय गैलाबा जोंनि सिगाङाव रोखा फोरमायनानै हो जों बेले बेजेयाव थानो गोसो गैया जों कनफिउसनाव थानो गोसो गैया जों ओरैबायदि जोंनो सिकिउरिटि नांगौ जे सारमोनावहाय बर' हारिनि थाखाय जुदि साननाय गैलाब्ला गोबां दिनै बर' हारिया गुलाय गुजाय जालांबावगोन आं बुंनो सानदों दिनैहाय एथ'ग्राब बर' हारिनि थाखाय जौगानायनि खामानि मावबोब्ला नाथाय दिनैहाय जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट अफ एनडिएफबि डिआर नाब्ला सार बिथांनि फारसे माने फंसेबो बाथ्रा रायखाङा सोरबा लिडारानो हक सोरबा सात्र संगठनानो हक दिनै सारनिसिम फैनानै माने जेबो खबर लाफैया आरो सारनि जे दा जे लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट होदों बेनि सायाव माने फंसेबो बिजिराखै दिनैहाय बर' हारिया जौगाबोबाय दिनैहाय 1990निफ्राय 2000 सिमावहाय दिनै बिएसि मोनबाय जोंनि बर' हारिया बे समावहाय जाय सोमावसारनानै मोनदों बे मोनबाय 2000निफ्राय 2010नि गेजेरावहाय दिनै जोंना बिटिसि मोनबाय आरो बिदिनो सेम 2021निफ्राय 2020 सिमावहाय जोंना बिटिआर एकर्ड जाबाय नाथाय दिनै बिटिआर एकर्ड जाबोदों बिटिसि एकर्ड जादों बिएसि एकर्ड जादों सोरनि थाखाय जादों जोंनि बर' जोहोलावजोफोरनि संग्राम खालामनायनि गावनि बिखानि थैखौ दै बानायनानै दिनै हाग्रायाव ओंखारलांनानै दिनै गावनि न' बां गारलांनानैहाय बिसि फिसा बिमा बिफा गारलांनानै दिनै हाग्रायाव संग्राम खालामहैदों सोरनि थाखाय खालामदों आदामोना जोंनि बर' हारिनि थाखायनो खालामदों बिएलटि बाबो एनडिएफबि बाबो साफ्रोमबो बर' फिसायानो जायखिजाया जाय संग्राम खालामदों जोंनि बर' हारिनि जौगानायनि थाखायनो खालामनाय सेम बिदिनो दिनै जोंनि डिआर नाब्ला साराबो गावनि एथ'ग्राब प्रेसियास लाइफखौ दिनै सारा गोसोमोनब्ला साख्रि बाख्रि लानानै न'आव गोगोम बिमा बिफाजों बिदा बिब'जों बिनानावजोंहाय आलो गोजो रायजो जानो हायोमोन नाथाय बर' हारिनि जेंनाखौ नुनानै बर' हारिनि प्रब्लेम्सफोरखौ नुनानै सारा जिरायना थायाखै हाग्रायाव थांनानैबाबो गावनि कमफर्ट जोनखौ दसे दोनथ'नानैहाय गावनि लाक्जारियास लाइफखौ दसे कमप्रमाइज खालामथ'नानैहाय दिनै डिआर नाब्ला सारा बर' हारिनि सेक्रिफाइसनि गेजेरजोंनो दिनै जेलाव दङ नाथाय आंना बुंनांगौआ बेसो जुदि डिआर नाब्ला सारमोन बायदि जुदि गावनि लाइफखौ सेक्रिफाइस खालामनो हायोबा दिनै जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ आं खावलायगोन फै आंनि लोगोरिफोर आरो आंनि लोगोफोर दिनैहाय जोङो बिपिएफ आरो इउपिपिएलनि साननायखौ दोनथ'नानैहाय बा एबसु आरो बनसुनि साननायखौ दोनथ'नानैहाय दिनै जोङो बर' हारिया प्रब्लेमाव दङ बर' हारिनि आइ आफाया प्रब्लेमाव दङ दिनैहाय सोर खबर लादों जे बिटिआर एग्रिमेन्ट जानायनि उनावहाय जोंनि एनडिएफबि आदामोन एनडिएफबि आब'मोनहा माबायदि संसारखौ जानानै दङ सोरहा मा प्रब्लेम जादों आं खोनानो मोनदों गोबां एनडिएफबि आदामोनहानो गोदोनि समावहाय सोरबा केस गेलेनांनायावहाय हा बन्दक होनानैहाय मोसौ फाननानै गावनि न' बां फाननानैबाबो केस गेलेनांदोंमोन नाथाय दिनै 35 इयार्स संग्राम खालामनानैहाय दिनै ग्राउन्डआव फैदोंमोन बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंहाय नाथाय बिनि गेजेरजोंहाय दिनै मानो एनडिएफबिनि थाखाय डेभेलपमेन्ट फैयाखै दासिमबो आं नुदों आं दुखु मोनो दिनैहाय आंनि बिदामोनहा हाग्रायाव थांनानै बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावदोंमोन गावनि पार्सनेल डेभेलपमेन्टनि थाखाय मावाखै
नाथाय बिनि गेजेरजों सुक्ति जानानै सरकारा बुंदोंमोन आरो बै सुक्ति खालामहोग्रा जाय गभर्नमेन्ट जोंनि इन्डियान गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट बिथांमोना प्रमिस खालामदोंमोन जे एनडिपिनि थाखाय रिहेबिलिटेसन होगोन एनडिपिनि थाखाय स्किम बरनगोन नाथाय आं सानो बेयावबो मोनसे फल्ट दङ दिनै जोंनि बर' हारिया अमा फिना जाग्रा जौ मावना जाग्रा गाज्रि मोननो नाङा रायजोफोर सैथो बाथ्रा बेनो जोंना दिनैहाय स्कुलाव फैनो थाखाय गामिनि ओनसोलनि जाय छात्रफोर दङ स्कुलाव फैनोबा दिनै दाउ फाननानै जौ फाननानै माइरं फाननानै स्कुलाव फैनांगौ जायो जोंनि बर' हारिया बेफोरखौ गोदोनिफ्रायनो मावनानै जाबोनायखा दिनै लासिं बाथ्राया बेसो 35 यार्स हाग्रायाव थांदोंमोन नाथाय अमा मिशननि थाखाय थाङाखैमोन दाउ फिसिनायनि मिशननि थाखाय थाङाखैमोन दिनै डेभेलपमेन्टआ मारै फैगोन दिनैहाय जुदि आदामोना हाग्रायाव थांनानै जुदि दिनै ग्राउन्डआव फैनानै जुदि अमा फिसिनानै जानांगौबा आदामोननि दुखु खस्थ'खौ सोर बुजिगोन दिनै जोंनि लिडारफ्रा बेफोरखौ मानो बुजिया ओंखायनो आं खावलायो जे साफ्रोमबो जोंनि बर' युथ्स आरो बर' आइ आफा जाहाथे जोङो बिपिएफ इउपिपिएल एबसु बनसुखौ दसे दोनथ'नानैहाय जोङो बर' हारिनि थाखाय खौसे जानानै खनसे सानलायनि नामा जे फैगौ 10 बोसोराव बर' हारिया माबायदि जाहैनांगोन आरो दिनैहाय जुदि बर' हारियाव जेंनायानो जोबाखैबा रन्जन दैमारि सारनि जेंना जोंनि हा हुनि जेंना दिनै जोंनि एनडिपि आदामोननि जेंना आरो बेबायदिनो गोबां जेंना दंबावो दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आं एगेन्स्ट बुंनो साना आं रिक्वेस्टसो खालामगोन दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआहाय बिटिआर एग्रिमेन्ट जानायनि बा बिटिसि गभर्नमेन्ट दानायनि उनाव मोनसे प्रमिस खालामदोंमोन जाय बिथांमोन आदा जनक आरो आदा जोंसारमोनखौ फेक एनकाउन्टार खालामनाय जादोंमोन बे समावहाय दिनैहाय प्रमद बर' सार आरो माखासे लिडारफोर दंबावो बिथांमोना प्रमिस खालामदोंमोन जे बिथांमोननो मोनसे सरकारि साख्रि होगोन 4th ग्रेडबाबो 3rd ग्रेडबाबो नाथाय आंना बुंनांगौआ बेसो दिनैहाय बे सरकारि साख्रिखौ दासिमबो मानो होनो हायाखै दिनै मानो खबर लाहैयाखै दिनै बिनि फिफा आदा जोंसार आरो आदा जनकनि फिफा गावनि फिसालानि केसनि थाखाय दिनैहाय न' लुखानाय बाथाम थिं गासिबो फानजोबनानै ट्रेक्टर होन मा होन हा हु फानना दिनै केस गेलेदोंमोन नाथाय थेवबाबो दिनै बे फिफानाव दुखुखौ सोंहै जे धोन सम्पति दौलत फानजोबनानै केस गेलेदोंमोन नाथाय दिनैहाय बिनि फिसालाया गैला गावनि जिउखौ खोमालांबाय बे फिफानि दुखुखौ सोर बुजिगोन जोंनि लिडारफोरा मानो बुजिया आरो जुदि बुजियोब्लाबो आं सानगोन बिथांमोना दिनै पलिटिक्सनि दैखराव हाबनानैहाय दिनै बर' हारिनि साननायखौ बावबाय पलिटिक्सनि दैखराव हाबनानैहाय बर' हारिनि जौगानायखौ बावबाय आं रिक्वेस्ट खालामगोन प्रमद बर' सार स्वयं नोंनो जोंखौ फोरोंदोंमोन जे बर' हारिया जेब्लासिम बड'लेण्ड मोना जोंनि बर' हारियाव डेभेलपमेन्ट फैनाय नङा नाथाय आं गनायो जे आन्दलन खालामनायनि गेजेरावहाय नोंथांमोनहा बा साराहाय एग्रिमेन्ट खालामनायनि गेजेरजों डेभेलपमेन्ट फैगोन सानदोंमोन नाथाय दा जों जेसेबां मिथिगौ जे बे एग्रिमेन्टआ हस्साके ट्रुलि इमप्लिमेन्ट जामारगोन ना जामारा जुदि मोनसे सरकारि साख्रि जाय एनकाउन्टार खालामजानाय जुदि बेखौनो होनो हायाबा होमबा एथ'ग्राब इमप्लिमेन्ट खालामनांगौ दङ आसाम गभर्नमेन्ट इन्डियान गभर्नमेन्टजों सावरायनानैहाय बेफोर इमप्लिमेन्टेसना मारै जागोन आरो लास्टिं बाथ्राया बेबोबाव दिनैहाय गावनि न'खौ गारनानै थांनाय एनडिएफबि आदामोन आरो बेजों लोगोसे आब'मोनाबो थांदों एनडिएफबियावहाय आदा जोंसारनि बिसियाबो एनडिएफबिमोन बिथाङाबो दिनै हाग्रायाव थांनानै संग्राम खालामहैदोंमोन हिन्जाव मोनब्लाबो बेसे लासिं गावनि फिसाया एनकाउन्टार खालामजाबाय फेक एनकाउन्टार खालामजाबाय नाथाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ मा साख्रि जासिदों मोनसे फरेस्ट अफिसावहाय 4 ग्रेडनि साख्रि बे साख्रिखौ आं खोनानो मोन्दों जे फुङाव अफिस खुलिनानै होनांगौ साफा खालामनानै होनांगौ खिरखि खुलिनानै होनांगौ बेसे लासिं आं बुंगोन एनडिएफबि आदामोना जाहाथे आंखौ दुखु मोना आं आंनि गोसोनि दुखुखौसो फोरमायनो नागिरदों दिनैहाय बर' हारिनि थाखाय ओंखारनानैबाबो जुदि गावनि फिसाय गावथारजानायनि उनावहाय जुदि हासिब सिबग्रा साख्रि जासि जानांगौबा बेसे लासिं जानानै दं जों बर' हारिया आं बुंदों नंखायनो फैगोन 5 years 10 yearsआवहाय गोदो जेरै जोंखौ गुबुन हारिया नासयोमोन मुगैयोमोन आरो जोंखौ डिप्राइभ खालामबोदोंमोन बे फैफिनगासिनो दं नंखायनो जों सांग्रां जानांगौआ जोंहा बिराद गोनांथि दङ दिनै जोङो बिपिएफ इउपिपिएलखौ दसे दोनथ'नानैहाय दिनै जोङो बर' हारिनि थाखाय फै खनसे खौसे जाना बर' हारियाव जेसेबां जेंना दङ जोङो सल्भ खालामनायनि जाहाथे जोङो गावनि बिदा फंबायजोंहाय जोङो नांलाय खमलाय थालाया गाबोन जानो हागौ बिपिएफ पार्टियाबो 10 years उनाव गैया जानो हागौ इउपिपिएलआबो 10 years उनाव गैया जानो हागौ दिनै जोङो बिदा फंबाय असेया न'खरनि बिदा फंबाय असेया नों इउपिपिएल आं बिपिएफ होननानै जोङो बुलाय सोलाय जागोन बे थैजासिम थांगोन बुलाय सोलायाहाय पार्टि लानानैहाय नाथाय गाबोन समफोर बे लिडारा ब्लड गारना थांगोन बे समाव पार्टिया गैया जाहैनो हागौ होमबा जोंनि बिदा फंबायनि रिलेसना गाज्रि जागोन बैसोर बायदि पार्टिनि थाखाय दानि लिडारफोरखौ जों स्टेबल मोना
आं बुंदों आरो साफ्रोमबो गोबां मानसियानो बुंदों दानि लिडारा जाहैबाय स्टेबल नङै लिडार जोंनो मोनथिया जे जोंनि लिडाराहाय बर'नि मार ना बिजेपिनि मार आं बिजेपिनि एगेन्स्टबो नङा बिजेपिया गावनि मावनांगौ हाबाफारिखौहाय सेन्ट्रेलाव मावगासिनो दङ नाथाय जोंनि काउन्सिलावहाय जों बिजेपिखौ एक्सेप्ट खालामनायखौ आं गोब्राब मोनदों मानो होनबा बिजेपियाहाय जोंनि बर' हारिनि डेभेलपमेन्टखौ सानाखै बर' हारिखौ गादबनायखौसो सानदों बर' हारिनि डेस्ट्राक्सन बर' हारिखौ फोजोबनायसो जों नुहुरदों मानो होनबा जे वेयाव मावगासिनो दङ बेखौ गनायथाव मोनाखै दा नंखायनो लास्टलि आं रिक्वेस्ट खालामबाय जाहाथे आइ आफा गासिबो बिदा फंबाय आब' आरो आंनि लोगोफोर दसे जोङो गावनि बेसेन गोसा समखौहाय बर' हारिनि थाखाय 5 इयार्सबाबो 2 इयार्सबाबो 3 इयार्सबाबो जेसे हायो जों कन्ट्रिबिउसन होलांनानै जाहाथे जोंनि इयुन जोलैया जोंनि फैगौ इयुन जोलैया जाहाथे खस्थ' मोनहैया बिनि थाखाय जोङो ज' जानानैहाय माखासे खामानि मावनांगौ दङ आरो आं आसा खालामो नोंथांमोनहाबो बे खामानि मावनायावहाय बयबो हेल्प खालामलायगोन